थाबैनो आसामनिफ्राय AFSPA खौ बोखारसिगोन। आर्म फोर्स स्पेशल पावार एक्ट सुंद'यै AFSPA खौ आसामनिफ्राय थाबैनो बोखारसिगोन। लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। साननैसोनि गेजेरावनो AFSPA आयेनखौ आसामनिफ्राय आबुङै बोखारसिगोन बायदि आं मोनदांदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि माखासे जिल्लानिफ्राय AFSPA खौ बोखारनाय जाखाबाय। नाथाय आसामनि मोनब्रै जिल्लायाव दासिमबो AFSPA खौ बाहाल लाखिनाय जादों। अखं आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै डिब्रुगड़, तिनिसुकिया, शिबसागर आरो चराइदेवआव आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै AFSPA खौ दासिमबो जाबसिननानै होनाय जादों। नाथाय बे मोनब्रै जिल्लानिफ्राय थाबैनो AFSPA खौ बोखारसिगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। थाबैनो आसामनिफ्राय AFSPA खौ बोखारसिगोन। आर्म फोर्स स्पेशल पावार एक्ट सुंद'यै AFSPA खौ आसामनिफ्राय थाबैनो बोखारसिगोन। लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। साननैसोनि गेजेरावनो AFSPA आयेनखौ आसामनिफ्राय आबुङै बोखारसिगोन बायदि आं मोनदांदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि माखासे जिल्लानिफ्राय AFSPA खौ बोखारनाय जाखाबाय। नाथाय आसामनि मोनब्रै जिल्लायाव दासिमबो AFSPA खौ बाहाल लाखिनाय जादों। अखं आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै डिब्रुगड़, तिनिसुकिया, शिबसागर आरो चराइदेवआव आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै AFSPA खौ दासिमबो जाबसिननानै होनाय जादों। नाथाय बे मोनब्रै जिल्लानिफ्राय थाबैनो AFSPA खौ बोखारसिगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों।